गिबियावनो बयखौबो स्कलारस्टेशन सेन्टार इउटुब चेनेलावहाय फरायग्रोनाय जाबाय। बे भिडिअ'आव सावरायगोन सानजाबगिरि जोङो माबोरै बिजिरो बा जों सानजाबगिरि बिजिरनायनि सोमोन्दै बेवहाय जोङो सावरायगोन ना। बेवहाय जों मा खालामनांगौ होनदोङो सानजाबगिरि बिजिरनो नांगौ जोङो ना, सानजाबगिरि बिजिरनो नांगौ जायनाखि जोबोद इम्परटेन्ट ना, गोनां जे 9, 10 बा गुबुन एग्जामफोरावबो ना बेफोरनि सोमोन्दै जेनेबा बेवहाय जोङो खालि मा खालामगोन सानजाबगिरि बिजिरनायनि सोमोन्दैल' जों सावरायगोन जों ना। बे सानजाबगिरि बिजिरनायजोंनो जोङो बेवहाय बे सोलायस्लुफोरनि राशिनि मान दिहुननाय बेफोरखौबो जोङो बे सानजाबगिरि बिजिरनायजोंनो जों मा खालामनो हायो, दिहुननो हायो जोङो ना। अब्ला जोङो बेवहाय रमान 1आव दङ 2x स्क्वायर प्लास x माइनास 445 ना। बेनिफ्राय रमान 2 दं √3 x स्क्वायर प्लास 10x प्लास 7 √3 ना, 6x स्क्वायर प्लास 17x प्लास 5 जे जों बेवहाय जिनाखि नुनाय बेफोरनि जोङो सानजाबगिरि बिजिरगोन जोङो ना। आरो बे सानजाबगिरि बिजिरनायनि गेजेरजोंनो जोङो मा खालामनो हायो जोङोहाय बेफोरनि जोङो मानफोरखौ जोङो बा रोदा जोङो माब्लाबा रोदाखौ दिहुन होननानै बुङो ना। रोदा दिहुन नङाब्ला लाथिख'खौ दिहुन बेबायदि बुङो, जे लाथिख'खौ दिहुन होनना बुङो ना। अब्ला जोङो बे सानजाबगिरि बिजिरनायनि गेजेरजों जोङो बेवहाय रोदाखौबो दिहुननो हायो बा लाथिख'खौबो जोङो दिहुननो हायो। रोदाखौ दिहुन माने मा, जे जोङो बेवहाय थानाय सोलायस्लु राशिनि मानखौ दिहुननांगौ जोङो। लाथिख'खौ दिहुन माने बेवहाय थानाय सोलायस्लु राशिनि मानखौ जोङो दिहुननांगोन जोङो ना। थ' होमबा जोङो दानियाहाय मावफुंदिनि जोङो ना। बेवहाय दङ जोंनियाहाय रमान 1आव दंमोन ना 2x स्क्वायर प्लास x माइनास 45। दायो जों बेवहाय माबोरै जोङो बेखौ सानजाबगिरि बिजिरगोन जोङो ना। आरो जों बुंबाय जे सानजाबगिरि बिजिरनायजोंनो मा होनदोङो बेफोरनि मानखौबो दिहुननो हायो जोङो ना। बा जों मा खालामनांगौ जे x स्क्वायर, बेवहाय x स्क्वायर नुदों नोंसोर ना, बे x स्क्वायरनि थाफादेर बा मा दं बेयो 2, बे 2जों जों मा खालामनांगोन नैबे 45खौहाय जोङो सानजाबनो नांगोन जोङो ना। जेब्ला 2जों जोङो मा खालामनांगोन जे 45खौ सानजाबनांगोन जों ना। 2 सानजाब 40 बेसेबां जायो 90 ना। माने 2 सानजाबबा 10 लाथिख' ना 1 थाबाय, 2जों 4जों मा जाबाय 8, 8जों 1जों 9, 90 जाबाय जोङो ना। दायो जों बेवहाय 90 मोनबाय। दाना जों मा खालामनांगौ बे 90नि जरा सानजाबगिरिफोरखौ जोङो जाने 90नि सानजाबगिरिफोरखौहाय जोङो नायदो जोङो ना। मोनसे ओरैबायदिखौ लानांगोन जोङो जे 90नि सानजाबगिरि जे माबे जरा सानजाबगिरि हमना लाबाय जों बेवहाय दायो मा मोनदोङो 2 सानजाब 45 मोनदों जोंना। जेनेबा 1 सानजाब 90, बेनिफ्राय 3 सानजाब 30 बेफोरबायदि जोङो लानो हायो जोंना। नाथाय जोङो बेवहाय मा लानो हायो 9 सानजाब 10 लानो हायो जोंना। 9 सानजाब 10 मा जायो 90 जायो ना जाया? जायो। जों बयबो मिथिखागौ ना, बयबो मिथिखागौ जोङो जे 9 सानजाब 10 90 जायो होननानै। दानिया मा खालामनांगौ जोङो बेवहाय नैबे x दङना, बेवहाय x मानि x नि थादेरा मा जाना दं बेवहाय 1 जाना दं। दाना जोङो नैबे जरा सानजाबगिरिजों जोङो मा खालामोब्ला जोङो नैबे 1खौ मोनगोन बेखौहाय जोङो नायनांगौ जोङो ना। होमबा जोङो 9 आरो 10 बिसोरजों सानजाबब्ला जोङो 90 मोनो आरो बिसोरजों दाजाबनानै एबा दानख'नानै जोङो नैबे गेजेरनि 1खौहाय मोननाय जानांगोन जों ना। होमबा जोङो 10 दानख' 9 खालामबा मा मोनो जोङो 1 मोनो जोङो ना। बेखौनो जों मा लिरनो हायो 10x दानख' 9x लिरनो हायो जोंना। अब्ला मा मोनगोन जोङो x मोनो जोङो ना। अब्ला जोङो मा खालामगोन बेवहाय, जाय नायलांबाय था दे, नायलांबाय थाबासो बुजिगोन नालाय ना। बेवहाय जोङो जिनाखि सिगांनि 2x स्क्वायर, बे 2x स्क्वायरखौ जोङो जेरै दं एरै लिरगोन। दानिया जोङो बेवहाय मा खालामदों जोङो 10 निफ्राय 9 माइनास खालामबा 1 मोनो। माने 10x निफ्राय माइनास 9x खालामब्ला जों मा मोनगोन x मोनगोन। माने बेवहाय 10 आरो बेवहाय 9, जिहेतु बेवहाय जोंहा x दङ बेखायनो मा खालामगोन जोङो बिसोरजों x सानजाबफागोन जोङो ना। अब्ला जोङो x नि जायगायाव मा लिरनो हायो जोङो x नि समान 2, x नि समान मा लिरनो हागोन जोङो बेवहाय नायदो 10x माइनास 9x ना। दानिया मा दङ माइनास 45। जे बेवहाय जोङो मा होनदोङो जे माने फार्स्ट आरो लास्टआ जेरै दं एरैनो थागोन, खालि जोङो गेजेरनिखौल' जोङो सिफायगोन जोङो ना। गेजेरनिखौल' जोङो सिफायगोन जोङो। दानिया बेवहाय नाय बेयावबो 2 दङ, बेवहाय 10 दङ। दाना जोङो 2 आरो 10 बेवहाय नाय मोननैखौबो जों माजों राननो हायो जोङो 2 जों राननो हायो जोंना। जिहेथु जोङो मोननैखौबो 2 जों राननो हायो बेखायनो बेवहाय 2 लिरगोन जोङो। आरो बेवहाय मा दङ x स्क्वायर आरो x दङ। जिहेतु बेयाव मा दङ x स्क्वायर आरो x दङ ना। अब्ला जों मा खालामगोन बेवहाय
जाय दुइसिन बेवहाय डिग्रिया 2 आरो बेवहाय डिग्रिया 1 होमबा जोङो 1 बेखौहाय जोङो मा खालामगोन जाय खमसिन बेखौहाय मा खालामगोन जोङो जायनि डिग्रिया दुइसिन बेखौ जोङो कमन लागोन जोङो ना होमबा मा जागोन x दाना इयावहाय 2x² दङ होमबा जोङो 2x कमन लाबाय ना माने 2 आवहाय 2 खौ जोङो कमन लाबाय आरो x मोननैयाव मोनसे कमन लाबाय अब्ला मोनबेसे थागोन बेवहाय मोनसे थागोन एबा जोङो 2x जों 2x² खौ रानबा x जागोन बियो ना प्लास दाना इहायावहाय x आथ' कमन फैखाबाय ना दा 2 जों जोङो मा सानजाबोब्ला जोङो जि मोनो जोङो 5 ना 5 मोनगोन जोङो दाना बेवहाय नायदो सिना मा दङ दानख' दं बेखायनो दानख' दाना बेवहाय मा दं 9x आरो बेवहाय 45 दाना इयावहाय x गैया जोंना बेयावहायल' x दं बेखायनो x आ कमन फैयो ना दाना 9 आरो 45 मोननैखौबो जों माजों राननो हाखायो जोङो 9 जों राननो हायो जोंना होमबा 9 खौ कमन लादो होमबा 9 जों 9x खौ रानबाय x माइनास 9 जों जोङो 45 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 5 सरि इयावहाय माइनास जानाय नङा दै नैखौ नाय जे जोङो बेबायदि गोरोन्थि खालामनो हागौ ना माइनास इयावहाय माइनास होदों ना आङो ना बेबायदिनो जोङो गोरोन्थि जानो हागौ बेखायनो ओरैबायदि ला जे जोङो मा खालाम नैबे 9 जों सरि दानख'जों नैबे दानख'जों बे दानख'खौ रानबा मा मोनगोन जोंलाय दानख'जों दानख'खौ रानबा दानख' बेबो गोजौआव दानख' ना जेनेबा दानख' 1 लाबाय गाहायावहाय दानख' 2 लाबाय मा खालामनाय जोङो दानख'जों दानख' राननो हायो अब्ला मा खालामनाय दाननो हायो अब्ला मा थागोन बेवहाय प्लास जाहैगोन ना बेखायनो जोङो जिहेथु दानख'जों दानख'खौ रानगोन ना बा दानख'जों दानख'खौ रानगोन अब्ला मा मोनगोन जोंनावहाय प्लास मोनगोन एबा दानख'जों दानख' सानजाबा जेरै प्लास मोनो ना बा दानख'जों दाजाबजों सानजाबासो जोङो बे गोजौनि दानख'खौ मोनगोन ना अब्ला जों मा मोनबाय बेखिनिखौ मोनबाय जोङो ना दाना जोंना नैबेयावहाय मा जानांगौ नाय बेयावहाय नैबियो ना नैबे मा जानांगौ जोंनियाहाय ब्रेकेटनि सिंनिया ना बे ब्रेकेटनि सिंनिया एखे जानो नांगौ बे ब्रेकेटनि सिंनिया एखे जानांगौ जुदि एखे जायाखैबा जे जोंनि बानायनाया जायाखै सिफायनाया ना बेखौहाय बेबायदि थाल लाबानो जाबाय दाना जोङो बे ब्रेकेटनि सिंनिखौ खनसे लिरगोन जोङो x + 5 बेनिफ्राय आरो नैबे मोनसेखौ जोङो बेवहाय मा दङ 2x आरो नैयाव मा दङ -9 होमबा जोंना मा जाबाय बिनि सानजाबगिरिफोरा x + 5 * 2x - 9 जुदि बेवहायनो जोङो लाथिख'खौ दिहुननो होनायमोनबा अब्ला बिनि समाव मा खालामना लागौमोन जोङो लाथिख' लागौमोन जे सानजाबगिरि बेवहाय जोङो सानजाबगिरि बिजिरनायनिल'बा जोंना फिननाया बेनो जाबाय सानजाबगिरि बिजिरनायल'बा जोंना फिननाया जाबाय दानिया जुदि नोंसोरखौ रोदा दिहुननो होयोब्ला रोदाखौ दिहुन होननानै बुङोब्ला मा खालामनांगोन जोङो बेवहाय रोदाखौ दिहुन एबा लाथिख'खौ दिहुन होननानै बुंनो हागौ ना लाथिख'फोरखौ बा रोदाफोरखौ दिहुन होननानै बुंनो हागौ अब्ला मा खालामगोन जोङो x + 5 नि समान 0 लागोन ना अब्ला बेवहाय मा जागोन जोंनाहाय x = 5 मा जाहैगोन माइनास जाहैगोन आरो मोनसेया मा दङ 2x - 9 बिनि समानबो जोङो 0 लागोन मा जागोन 2x = 9 आ होथांबा मा जागोन प्लास x जों जोङो 9 खौ x खौ लाखिनानै 9 खौ जोङो 2 जों रानोबा 9/2 बेबायदि जागोन बियो ना दाना जोङो नेक्स्ट कुइसनखौ नायदिनि ना नेक्स्ट कुइसनाव दङ √3x² + 10x + 7 √x बेखौ जों बानायनांगौ अब्ला जोङो माबोरै बानायगोन बेवहाय नाय जे जोङो x नि स्कुवेरनि थाफादेरजों जोङो नैबे दिदोम अनजिमाखौ सानजाबगोन जों ना बेयाव मा दङ √3 * 7 √3 सानजाबगोन जों √3 जों √3 सानजाबा मा जायो जोङो मिथियो 3 जायो ना √3 जों √3 सानजाबा मानो बेवहाय नाय √3 जों √3 सानजाबा 3 * 3 ना होमबा जिहेथु जरा जायोबा मा जायो नोङो बायजोआवहाय ओंखारनानै मोनसे जागोन बियो ना होमबा जोङो मिथिबाय जे √3 जों √3 सानजाबा मा जायो जों मिथियो जे 3 जायो ना होमबा 3 जों दाना 7 जों सानजाबगोन नैबे 7 दंबाय ना होमबा 7 जों 3 सानजाबा बेसेबां जागोन 21 जे जों होमबा मिथिबाय जे x स्कुवेर थाफादेरजों दिदोम अनजिमा सानजाबा बेसेबां जाखो 21 मोनबाय जों ना दाना बिनि सानजाबगिरिफ्रा जोंनाहाय मा जायो 1 सानजाब 21 आरो 3 सानजाबस्नि 21 बेफोरबायदि जायोना दाना जों बेवहाय 3 सानजाबस्नि 21 जोङो बेबायदि मोनो जों ना बा 7 सानजाब 3 बेबायदि मोनो दाना जोङो बेवहाय बबे जरा सानजाबगिरिखौ जोङो नायोब्ला बा दानख'योब्ला दाजाबोब्ला जोंहाय जि मोनगोन जों बेखौ नायनांसिगोन ना 21 आरो 1 खौ जोङो दाजाबबा दानख'योबाथ' जोङो बेवहाय जि मोना दाना नै 3 आरो 7 खौ जोङो दाजाबब्ला बेसेबां मोनगोन जोङो 10 मोनो जों ना 3 आरो 7 खौ दाजाबबा 10 मोनो अब्ला जों बेखौ लागोन जेरावहाय जोंहा 10 मोनदों अब्ला मा जागोन जोंनाहाय 3x + 7x मा मोनगोन जोङो 10x मोननांगौ नालाय 10x मोनगोन जोङो ना होमबा जोङो बेवहाय मा मोनसिगोन जोङोहाय 3x + 7x ना 3 बेवहाय मा मोनगोन जोङो 3x + 7x बेसेबां जायो जोंहाय 10x जागोन बेयो ना होमबा बेखौहाय जोङो सिफायदो बेखौहाय √3x² जेरै दं एरै थागोन खालि जोङो गेजेरावल' ना गेजेराव मा मोनो जोङो 3x + 7x
प्लास 7 रुट 3आथ' जेरै दं ओरैनो थाबाय बियो ना दानिया अहायनाय जों बेवहाय रुट 3 दं बेवहाय 3 दङ दा जोङो 3 खौ दानि बोरै मोनदों जोङो रुट 3 आरो रुट 3 सानजाबनानै होमबा ए रुट 3 नि सिङाव मा दङ रुट 3 मोननै दं बेयाव ना जे गोसोआव ला होमबा बे 3 नि सिङावहाय बा 3 नि समान मा जायो 3 नि समान रुट 3 इनटु रुट 3 ना बे जायो बेयावहायबो रुट 3 दं बेयावहायबो रुट 3 मोननै दं होमबा जों मा खालामनो हायो मोननैनिफ्रायबो जों मा खालामनो हागोन जोङो रुट 3 कमन लानो हागोन जों ना बेयावहाय रुट 3 कमन लागोन जोङो आरो बेनिफ्राय मा दङ बेयावहाय एक्सआ मोननैयावबो दङ बेनिफ्राय जाय दुइसिन बेखौ जोङो कमन लागोन जों ना जाय दुइसिन बेखौहाय जोङो कमन लायो हो बेयावहाय एक्सआ नैबे मा दङ मोनसेल' दङ ना मोनसेल'खौ जों कमन लागोन 3x जागोन बेयावहाय 3xआथ' कमन फैखाबाय बेयाव मा थागोन x स्क्वायर दाना 3 नि सिङाव 3 खौ जों माबोरै मोनो दोङो रुट 3 इनटु रुट 3 ना दाना बेयावहाय नाय रुट 3आ जिहेतु मोनसे कमन फैखाबाय ना अब्ला मोनसे थागोन ना थायो बेयावहाय ना प्लास मा जागोन बियो रुट 3 जाबाय बियो ना प्लास रुट 3 अब्ला दानिया जोङो बेयावहाय प्लास 7 कमन लादो मानो होनबा मोननैबो जों 7 जों रानजायो बेखायनो मा जागोन x प्लास 7 रुट 3 जाबाय बियो ना x प्लास 7 रुट 3 नङा ना जोंहा 7 खौ कमन लाखाबाय नालाय ना 7 खौ कमन लाखाबाय नालाय होमबा 7 यावहाय x प्लास 7 आथ' कमन फैखाबाय मा थागोन बेयावहाय रुट 3 बेयावहाय गोरोन्थि जाबाय नै स्क्वायर नङा ना x ल'सो होमबा ए जाबाय ना दानिया अब्ला मा जागोन बेयावहाय जिहेतु बेजों गोरोबबाय जोंना ना बेयाव मा जागोन x प्लास रुट 3 आरो बेयावहाय नैबे रुट 3x प्लास 7 माबेखौ मोनबाय जोङो ना आरो जुदि जोङो लाथिख'खौ दिहुनबा दहायनि बायदि दिहुनबानो जाबाय जों ना दा नेक्स्टआव दङ जोंहाय जोङो बेयावहाय x स्क्वायर थाफादेर जों मा खालामनांगौ नोङो 5 जों सानजाबनांगौ बेसेबां जायो बेयो 30 ना 5 इनटु 6 इनटु खालामना बेसेबां जाखो जोङो 30 मोनो जोंना दाना जोङो 30 खौ मा मोनबावो 2 इनटु 15 खालामनानैबो मोनबावो जोंना 3 इनटु 10 बेबायदिबो मोनबावो दाना बबेखौ बानायबा जोङो 17 मोनगोन जोंना 5 आरो 6 खौ दाजाबा 11 मोनो 2 आरो 5 खौ 15 खौ दाजाबा बेसेबां मोनो जों 17 3 आरो 10 खौ दाजाबा 13 मोनो जोंना होमबा जोंहा 17 मोननांगौ नालाय मा जागोन बे होमबा 2 प्लास 15 17 मोनो जोंना बेखौ मा लिरनो हायो जोङो 2x प्लास 15x ना अब्ला दानिया जों बेखौ मावफुंनोसै 6x स्क्वायराथ' 6x स्क्वायर थागोन प्लास 7x 17x नि जायगायाव नैखौ लिरनांसिगोन जोंना 2x प्लास 15x प्लास 5 दानिया बेवहाय 6x स्क्वायर दङ बेवहाय 2x दं होमबा मा जागोन जोंहा मा कमन फैगोन बेनिफ्राय 2 कमन फैगोन मानो होनबा 2 आरो 2 मोननैबो मानसि रानजायो 2 जों रानजायो आरो फारनैथिंबो x दङ आरो दुइसिनाहाय x मोनसेयाल' ना मा जागोन बेवहाय 2 जों 6 खौ रानबा 3 आरो मा जागोन 3x प्लास 2x जों 2x खौ रानबा 1 दानिया 15 आरो 5 मोननैबो माजों रानजायो जोंना 5 जों रानजायो ना बेवहाय मा जागोन 3x प्लास 1 जाबाय बे ना होमबा 3x प्लास 1 आरो मोनसेया मा जाबाय 2x प्लास 5 ना बेयो दानिया जों नेक्स्ट मावफुंबावदिनि नेक्स्टआव दं बेवहाय रुट 2 आरो जोङो मा खालामनांगोन 5 रुट 2 सानजाबनांगोन जों मिथियो रुट 2 जों रुट 2 सानजाबा मा जायो 2 2 आरो 5 सानजाबा बेसेबां जागोन बियो 10 आरो जों मिथिखाबाय 5 आरो 2 दाजाबा बेसेबां मोनो जोङो 7 मोनो जोंना 5 आरो 2 दाजाबा जोङो 7 जिहेतु 7 मोननांगौ बेखायनो जोङो मा खालामगोन 2 प्लास 7 बानायगोन जोंना बा 2x प्लास 2 5 ना 2 5 इज इकुवेल टु 2x प्लास 5x खालामगोन जों ना मा जागोन रुट 2x स्क्वायर प्लास 2x प्लास 5x प्लास 5 रुट 2 बानायगोन जों ना दाना बेवहाय मा जागोन दहायनि बायदि जेरैहाय बेवहाय 2 मा दङ नोङो रुट 2 मोननै दङ ना बेखायनो रुट 2 कमन फैगोन रुट 2 आरो x ना रुट 2 आथ' कमन फैखाबाय बेवहाय x मोननैयाव मोनसे फैबा x मोनसे थागोन बेना प्लास बेवहाय 2 मा दङ रुट 2 मोननै दंमोन मोनसेया कमन फैबाय अब्ला मा थागोन बेवहाय रुट 2 मोनसे थागोन बेना दानिया प्लास मोननैयावबो मा दङ 5 दङ जोङो 5 जों राननो हायो मोननैखौबो जोंना मा कमनाव मा फैगोन 5 बेवहाय x प्लास रुट 2 जाबाय बेना होमबा x प्लास रुट 2 आरो मा थागोन रुट 2x प्लास 5 बियो ना बेबायदि दानिया नेक्स्टआव दं जोंनियावहाय 3x स्क्वायर माइनास 2 रुट 6x प्लास 2 होमबा जों मा खालामनांगौ 2 जों 3 जों सानजागोन 3 जों 2 जों ना बेसेबां जायो 6 दाना 6 खौ जों मोनो 1 इनटु 6 2 इनटु 3 बेबायदि मोनो जोंना आरो बेखौ दाजाबोब्ला बा दानख'योब्ला जोङो बेवहाय माइनास 2 रुट 6 मोननाय नङा बेवहाय मा दङ 2 रुट 6 दङ ना 2 रुट 6 दं माने बेखौ जोङो रुट 6 खौ हमबाय सापस बि x
x मा जागोन बे 2x जे जोङो 2x खौ माब्ला मोनो जोङो x प्लास x ना x प्लास x जोङो x जों x प्लास खालामबासो मा मोनो जोङो 2x मोनो थिग बेबायदिनो बेबो बेबायदि जानानै दं माने जोङो जेब्ला जोङो √6 प्लास √6 खालामगोन अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 2√6 मोनगोन जोङो ना 2√6 मोनगोन अब्ला जोङो जोङो गेजेराव मा मोननांगौ जोङो 2√6 मोननांगौ जों ना बा 2√6 मोनबा मा जागोन जोङो √6 प्लास √6 खालामगोन जों ना मानो जिहेथु जोङो 6 खौ माबोरै मोननो हायो जोंलाय 6 खौ जों ओरैबो मोननो हायो ना 6 आ मा √6 into √6 मोननैजों सानजाबा बेसेबां मोनो जोङो 6 ना होमबा बे √6 जों √6 दाजाबा मा मोनगोन जोङो 2√6 मोनगोन जों ना बेखायनो √6 प्लास √6 खालामगोन जोङो ना होमबा √6 प्लास √6 खालामबाय दानिया जोङो मा मोनथिगौ बेवहाय नाय जिहेथु माइनास मोननांगौ ना सिगाङाव बेखायनो जों बेवहाय मोननायाव मा खालामगोन जोङो माइनास √6x माइनास √6x माइनासजों माइनास माइनास जाबाय ना मा ए प्लास जागोन ना सिना माइनास जानानै अब्ला बेयो ना दानिया जोङो बेखौहाय दहाय बायदि बानायदो जे जोङो बेयावहाय 3x स्कुवेरा 3x स्कुवेर थागोन बेयावहाय मा थासिगोन माइनास √6x माइनास √6x प्लास 2 दानिया जों बेयावहाय कमन लानांसिगौ जों ना कमन लायोबा बेयावहाय नाय बेयावहाय 3 दङ बेयावहाय मा दङ √6 दङ बे ना अब्ला जोङो बेखौहाय मा मोनगोन जोङो जेब्ला जोङो कमन लागोन जोङो ना कमन लायोबा बेवहाय x ना बेवहाय x कमन लायोबा मा मोनगोन बेवहाय 3x माइनास √6 बेवहाय माइनास 1 कमन लादो जों ना माइनास 1 कमन लायोबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय दानिया जोंहा बेवहाय मा जाबाय मिलायहैयासै बे ना बा जोंनि नैबे सिफायनाया मिलायाखै बेवहाय जों ओरै नायनोसै जोङो ओरैबायदि नायनोसै बेवहाय जे जोंहा गोरोबनांगौ ना जोङो √6 खौ मा लिरनो हायो जोङो √6 खौ जों लिरनो हायो √2 into √3 बेबायदि बानायनो हायो जों ना √2 into √3 जोङो बानायनो हायो अब्ला बेवहाय आरो 3 आ मा जायो जोंहाहाय √3 into √3 जागोन बेयो ना बेवहाय नाय जे जोङो √6 आव मा दङ जोङो √2 into √3 आरो 3 आव मा दङ √3 मा मोननैयाव मा फैखो कमनाहाय जोंनियाहाय √3 आ कमन फैबाय बेना बेयाव मा थागोन √3 कमन लाबाय जोङो ना √3 आरो मोननैयावबो x दं नालाय बेखायनो x दाना नैबे 3 नियाव मा थाबावबाय जोंहा मोनसे √3 थाबाय बेना बेयाव √3 आरो x आ मोननैयाव मा थागोन मोनसे थागोन माइनास दाना नैबे √6 निफ्राय जोङो मा कमन लादों √3 कमन लादों मा थादों जोंहाय बेयावहाय मा थादों √2 थादोंना बेखायनो मा थागोन बेवहाय √2 थाबाय बेयो ना दानिया जोङो आरो बेखौबो बेबायदिनो बानायबावदो जिहेथु जोंहा बेयावहाय माइनास जिहेथु मा दङ बेवहाय √2 आरो √3 सानजाबा दंना आरो 2 खौ जों मा लिरनो हायो जोङो 2 खौ जोङो लिरनो हायो √2 into √2 अब्ला मायाव कमन फैगोन बेयावहाय √2 आ कमन फैगोन जोंना ना बेयाव मा थागोन √2 कमन फैगोन बेयावहाय मा थागोन होनबा √2 कमन लानाय लोगो लोगो बियो √3 थाबाय बेयो ना होमबा √3 आरो मा थागोन x प्लास जाया बेवहाय ना मानो जों दहायनो बुंखादोङो माइनासजों प्लासखौ रानोबा ना माइनासजों प्लासखौ रानोबा मा जागोन बियो माइनास जागोन बेयो ना होमबा बेवहाय मा जागोन माइनास बेवहाय 2 थानाय नंला मानो होनबा बेवहाय √2 आ मोनसे कमन फैबाय ना √2 into √2 नालाय मा थाबावगोन बेवहाय √2 मोनसे थागोन बेयो ना बेवहाय मा थागोन √2 मोनसे थागोन बेखायनो बेयाव मा जागोन √2 दानिया बेसोर मोननैया जोंहा समान जाबाय बेयो ना बेखायनो मा जागोन √3x माइनास √2 आरो मोनसेयाबो मा जागोन √3x माइनास √2 बेखिनियानो ना बेखिनियानो